सेथि तामुलपुर जिल्ला बक्सिं चेम्पियनशिप 2024 खुंदों। तामुलपुर जिल्लानि बिखायाव थानाय राइजिं स्टार स्पर्ट्स एकाडेमीनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों दिनै तामुलपुर गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव सेथि तामुलपुर जिल्ला बक्सिं चेम्पियनशिप 2024 खुंनाय जायो। मख'नो गोनांदि बे बादायलायनायखौ बेखेवना होयो ब्रिटिशनि बारग' मावफुं सोद्रोमा देबेन बर'आ बान्था राननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन 43 नं तामुलपुर बिधानसभानि एमएलए जलेन दैमारिया। बे बादायलायनायनि गेजेरजों गोथौ गामि ओनसोलनि मोजां गेलेगिरिफोरनि गेजेराव थुलुंगा होनाय आरो बेबायदि बादायलायनाय खाबुनि गेजेरजों मोजां गेलेगिरि ओंखारबोगोन होननानै बानजायगिरिया मिजिंथिनाय फोरमायदों। दा जोङो नैबे राइजिं स्टार स्पर्ट्स एकाडेमिया सानसेनि हाबाफारि लानानै फार्स्ट तामुलपुर डिस्ट्रिक्ट बक्सिं चेम्पियनशिपखौ जोङो गोसो गोथारै खुंदों। खारन जोंनि तामुलपुर ओनसोलनि जिखिनि माने प्लेयार्सफोर दङ बक्सिं लेभेलाव बेखौ जोङो माने गोजौ फारसे डेभेलप खालामनो थाखाय प्लेयार्सफोरखौ बे मेन थांखि लानानै जोङो खुंनाय जादों। लोगोसे आथिखालनि जिथु लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जिथु थासारिया नुनायाव जोङो जोबोर गाज्रिनिफ्राय गाज्रिजों थासारियाव नुगासिनो दङ। जाहाथे बेफोर गाज्रि थासारिनिफ्राय जेरैबायदि बुंनो थाङोबा जोङो माने ड्राग्स सोबनाय दोनदो सोबनाय बायदिसिना आजिखालि सेंग्रा सिख्ला जेबो सोमोन्दो गैया जालांदों बेफोर बुस्थुआ। बेनिखायनो जाहाथे इफोरबायदिनिफ्राय जाहाथे गोजानाव थानानै जोंनि स्पर्ट्स लाइनाव गोसो होयो गासैबो, आं बेखौनो खावलायो। आरो जोंनि मेन टारगेटआ बेफोरखौ गासैखौबो माने समाजनि थासारिखौ लानानै जिथु गाज्रि थासारिनिफ्राय जिथु जोंनि एरियानि मानसिफ्रा जाहाथे समाजनि मानसिफ्रा जाहाथे खैफोदनिफ्राय बारग'नो हायो, बेफोरनि थाखायनो जों मेन टारगेट लानानै बे गेमखौ खुंनाय जादों। जोंथ' गासैबो प्लेयारखौ जोङो मोजांनि सायाव मोजां जों प्लेयार नागिरो। दा नैयाव जायफोर सेलेक्सन मोनगोन बिथांमोना 25आव जुनियर लेभेलनि जोंनि उदालगुरियाव बक्सिं चेम्पियनशिप दङ डिस्ट्रिक्टनि माबा स्टेट लेभेलाव जुदि देरहानो हायोब्ला डाइरेक्ट नेसनेल गेमनि थाखाय बिसोर सेलेक्सन मोनगोन। दा बे हिसाबै जोंनो खायसे माने ओरैबायदि जायो जोङो सेलेक्सनखौ मोनो, मोजां प्लेयार बहुत दङ, नाथाय मा जायो जोंनिया फाइनेन्सियेलि उइक बहुत दङ जोंनि गेजेराव। बहुत मोजां प्लेयार दङ, काराटे होन जोंनि नैबे बक्सिं होन, दाथ' बक्सिंआ नैबे फार्स्ट हिसाबै बेयाव मोजां प्लेयार दङ। दा जेरैबायदि नोंथांमोना नुगासिनो दङ, ओमफ्राय बिथांमोना जुदि बबेबा गोजान जायगाफोराव जुदि खेला गेलेनो थांनो गोनांबा जोंहा फाइनेन्सियेलि हेल्पनि गोनांथि जायो माने, जायनि खारनाव जोङो नांगौ बायदि जोङो पार्टिसिपेट खालामहैनो हाया। प्लेयारा दङ जथेस्थ' मोजां दङ, आरो प्लेयार जथेस्थ' मोजां थानायनि थाखाय जोङो माने ट्राय खालामबाय थायो। जोङो ट्राय खालामो जे इसोरखौ माबायदि लांनो हागोन। जों अनसुंथाइ बिनायनि गेजेराव जोङो जिखिनि अनसुंथाइ मोनो बेखिनि जों मेनेज खालामलायनानै जों गोजौ फारसे माने दैथायनो थाखाय जों नाजाबाय थादों आरो। दा मोनथाम केटेगरि साब जुनियर, जुनियर आरो सिनियर। गासैयाव 40+ जागोन, 40+ जागोन बेयाव बाहागो लानायफोरा प्लेयार्सफोरा। कुमारिकाटा दङ, गरेस्वर आरो जोंनि तामुलपुर एरियानि दं। जोंनि नुनायावथ' दा थिगानो गेलेदों, आरो लोगोसे माबायदि गेलेदों बेखौ मेनलि जाज खालामनायनि थाखाय जोंहा मा होनना बुङो चिफ जाज दङ, चिफ रेफ्रि दङ। बिथांमोना माबा खालामगोन, सेलेक्ट खालामगोन सोरखौ लांबा माबायदि जागोन, सोर माबायदि पइन्टआव गेलेदों, सोरनि स्टाइला माबायदि, गेलेनायनि स्टाइला बेखौ बिथांमोना नट खालामगासिनो दङ। जायहा माने मोजां गेलेदों, देरहानो हादों, बिथांमोना माने गोजौ फारसे दावगालांगोन आरो स्टेप बाय स्टेप थांगासिनो। बे हाबाफारियावथ' जोंनिया फुङाव गेलेनाय हाबाफारिखौ बेखेवजेननायनि थाखाय जोंनि एक्स CM देबेन सारखौ लिंदोंमोन। बिथाङा फैनानै बेखेवना गालांबाय। दा जोङो बेलासिनि 3टा बाजायाव प्राइज डिस्ट्रिबिउसन बान्था राननाय हाबाफारि लादों। बेवहाय जोङो बान्था राननाय हाबाफारिखौ बेखेवजेननो थाखाय जोङो तामुलपुर जिल्लानिनो तामुलपुर ओनसोलनि एमएलए जलेन दैमारि सार बिथांखौ लिंदों। लोगोसे DC SP कमान्डिं अफिसार आर्मि, ओमफ्राय आरो लोगोसे EMफोरखौबो लिंनाय जादों। जोंनि जिथु तामुलपुर डिस्ट्रिक्टनि जिखिनि एरियायाव समस्थियाव जिखिनि MCLA MLA दं बिथांमोनखौ लिंदों। लोगोसे प्रिन्सिपाल जोंनि तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल सार थाबाय, आरो डिग्री कलेजनि आरो तामुलपुर कलेजनि सार बिथांमोन लिंदों, आरो लोगोसे स्टुडेन्ट अर्गेनाइजेसननि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथां दैदेनगिरिफोरखौ लिंनाय जादों।